जारलासोहाय। अ सोर माबाया सिफायलांखो बाइकजों? आइ आइ गैलाहाय, लेंग्रा जाबाय। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि आरबिआर ब्लगाव फिन खेबसे बरायबावनाय थाबावबाय आरोना। लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेलासिनि अखा दोमैलुलुजों गोसो गोरबोनि अननायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आरोना लोगोफोर। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब बानायना होबानो जाबाय, शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर। स' बिदिबा आं मानि बिसायाव भिडिअ लाबोदों, बिदिबा देखायलांनोसै नोंथांमोननो। थामनेलाव नायनानैथ' मिथिबाय जानो हागौ मानि सायाव भिडिअ लाबोदों। अब्लाबो नोंथांमोनहा नायलांदो आरोना लोगोफोर। चलो लोगोफोर, जोंहा बोरमा फिसा जादों आरोना, बेखौनो एसे नायनो फैदों। नै गाबगासिनो बिसोर। फिसाजोना फिसालाथाय नायनि आं र'। ओइ मैना, फिसाजो मोनखो ना फिसाला मोनखो नोंहालाय? ना आयु, लेवार बाखोना माखो आथिङावलाय? बुन्दा ना बुन्दि देखेगा मेबि बुन्दासो आरो फान्थासो लोगोफोर। नै फार्स्ट जानाय ना फान्थिसो जानांगौमोन, दासो बिमाया। नै जोंना बिमाया बोरमा फिसा आरोना लोगोफोर। मा नाम दोननो? दिनै मा बाराय मोनथाय? दिनै बिस्थिबार। जोंहा आजायाबो बिस्थिबाराव जोनोम जानाय लोगोफोर। आंना फिसालाया बिस्थिबाराव जोनोम जानाय, नै बोरमा फिसायाबो बिस्थिबाराव जोनोम जाबाय, लोखि बारायाव। मा दोननो इनि नामखौ? आजा फैलाय। लोगोफोर, बेनि नामखौ बिस्थि दोननोसै लोगोफोर। बिस्थि ना माबायावनो जोनोम जानाय नालाय, बिस्थिखौनो दोननोसै। नै बिस्थि ना लोगोफोर जायोथ' ना, बिस्थिबाराव जोनोम जानायखाय बिस्थि दोननोसै आरोना। नाम नालाय नाम, बिस्थिखौनो दोननोसै। नै लोगोफोर, आंना बोरमा फिसा जाबावबाय। नै इमा फान्था ना फान्थि हा? ओंखाम खालायानो गैया माथो। फान्था ना फान्थि सिनायासैनो माथो, फान्था ना फान्थि। वाव, नै बे गुफुर फान्था मासे, नै बै गोसोमा फान्थि। लोगोफोर, नै थिंखौ दे, थिंखौ बिमा दे, आंनो बोरमा फिसा मानै होनायनि थाखाय। वाव, बिराद खुसि मोनबाय आं। मैयाबो जादोंमोन ना लोगोफोर, आं मैयाबो जानाय भिडिअ लाबोदोंमोन। ओमफ्राय आं बेजोंसो जमा होफानोसै लोगोफोर भिडिअखौ, मैयानिजों दिनैजों। नै जि खुसि मोनखाबाय आं। गुफुर जि किउट नुदों, गुफुरखौ बिमा बायदि जाबाय मानै बोरमा, जि मोजां मोनखाबाय। दिनै मा बार? शुकुरबाराव जाबाय इयो, ओमफ्राय मैया बिस्थिबाराव मासे जाबाय। बियो कुसुमा। ओं, गोसोमा आइनि गोसोमा, ओमफ्राय नै बेयो आंनि मिल'आवनो जाहोदों जोंहा। मानै जाबाय होमबा? आंना मानै। Thank you they, thank you, thank you. जाबाय टिमपिलि न'नि बिमाया टिमपिलि। आजासो, आजासो, आजा मानसि ना खोनानाय नैबे मैया जानाय आजा फान्था मासे, फान्थि मासे आंनाबो। नै बेनि फिसा बियो, जि मोजां मोनबाय आं गोसोखौ नानि, जि मोजां मोनबाय आं। उनावलाय मानै जाथारबाय। माबा खालामनो हाया? बिबारखौ फुगारनांगौ र'। हनै नुवाखै ना बिमा सिख्ला। माने खेब बियोहाय एबारजों फाथालथाम जाबाय लोगोफोर। फार्स्ट फाथालाहाय डाक्टारनि बिजिजों होदोंमोन आरोना, ओमफ्राय नै इयावहाय बियो माबादोंसो, थैदोंसो, थायाखै फिसाया। बेनिफ्राय नै दा फाथालाव, दाखालि फाथालावहाय माबाजोंनो आरोना, बोरमा फान्थाजोंनो होनाय। ओमफ्राय नै एबारनाबो, ओमफ्राय बै दाखालि फाथालसेयाबो मासे, ओमफ्राय नै एबारना मानै। जि गोसो खुसि मोनखाबाय आं। नै जि इन्टारेस्ट मोनबाय। नै बिमाया मेगनबो हायै जाना दं। नै लोगोफोर, बिमाया नै मेगन आइनो मुलिसो होदों। आइहाय, मा आंनि बोरमा बिलुनखौ होलाबायखो? मेगन गाज्रि जाना दं, मुलि होगासिनो, दावदै फुल सिफ्लेलाय मुलि होलाय होगासिनो। मेगना फारसे सोरबासो बुखो ना गाज्रिसो जाखोथाय नै लोगोफोर, जि अन्थावथावनो। हमना होलाय नानि, आं बेखौ बोरमा फिसानि लेथ्राखौ लोगोफोर गन मोननैजों लाना गारनांगौनो आरोना, होनबा दा मानै मानै जाखायो जाहैदों फिसाया। ट्राइ खालामनाय नोंसोरबो, मानै मानै जाखायो जाहैदों। खिन्थु आं गारफेराखैमोन दै लोगोफोर, ओमफ्राय मानसिफ्रासो बुङो आरोना। आं मानै गन मोननैजों एरनानै एरफेराखैमोन आं, माने होनबाबो मानै जादों आरोना। जि खुसि मोनखाबाय गोसोखौ लोगोफोर, मानैजों हाद्रि नांफबजोब्बाय मिल न'आवसो। जिब जुनाराबो नाय लोगोफोर, गावनि फिसाखौ माबायदि अनो। नों आं मानसियासो बोसोरसे बोसोरनैखौनो गारनानै बेलेग हौवाजों खारलाबायो, हौवाफोराबो बेलेग हिन्जाव लालाबायो फिसा फिसौखौ गारनानै। नाय जिब जुनाराबो माबायदि अनो गावनि फिसाखौ। लासोहाय अ सोर माबाया सिफायलांखो बाइकजों? आइ आइ, गैलाहाय, लेंग्रा जाबाय। जाहानि नङा खोमा, गोदोना दिरुं गोनांसो जाहाना, गुफुर गोजा माबा गोमो। गोथांबा नङा, गुफुरबा नंगौ। जारलासोहाय। ने गैया, जाहानि नङा इयो, जाहानि नङा। आइ आइ, बाइकखोना माखो इबा? आइ आइ, नै बायदि नांथारखो इखि जाना जारलासोहाय। सोरमोन इबा? मानसिया जेबो जायासै ओमफ्राय आयै, मानसिया जेबो जायासै। सोरहानिबा बोरमा इसिं खालामना गालांबाय आरोना, आथिं थबस्र' बायबाय खोमा सोरहानिफ्राय। आंनि होनना गोसोआनि बिराद बोरैबा मोनबायमोन आं, आंनि नङा आरो। ओमफ्राय नै लोगोफोर थांनो ओंखारबाय नाना, फिसाज्लाखौ फिसाजो आंना साइकेलजोंसो थांगोन दिनै। आजा थांनो नागिरबाय, थांनोसै आरोना लोगोफोर। दखानाव एसे मेथाइयानो जानो लुगैलायबाय, नांथारगौ आरोना सानसेयाव 10 थाखानिबाबो, 10 थाखानिबाबो नांथारगौ सानसेयाव। नै लोगोफोर, मा होनो थिफुनखौ लाया नै आरोना, गावसोरनि माबानि मा होनो बेखौ बिमादै, गावखौ बिमादै जायो आरोना, बे गथ'नि माने बार्थडे जादोंनो। ओमफ्राय सिफुंखौ लाथ'ला होननायखाय फैफिनबाय आरोना लोगोफोर दखानावसो जि।